दिनैनि खन्थाइनि मुं हाबिलास। खन्थाइखौ सुजुदों अनजालि स्वर्गियारी। खन्थाइखौ आवरायगोन अनजालि स्वर्गियारीया। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदोनि। हाबिलास। अनजिमा गैयि सानस्रिनि मोदान सारनाया दाखा दाखा गोसोम जोमैया अख्रां साग्लोबबा बोरै थावरिनो हागोन गाब गोनां अख्रां बिखायाव। आंनि मिजिंनि बोलोआ गेस्रेम बिलाइ नङामोन। सानख'हायै मिजिं लानानै अख्रांसे हाथरखि साननानै गोरबो इसिंनि गाव मोन्दांथिखौ लानानै लैथो गेजेरसिम दाख्राय दाख्राय दै दाहारजों बुबथिं जानानै गोसो सानस्रिनि थार महरखौ आबुं महर होनो जुजिथाबदोंमोन सानसे मोगथां महर होनो। नाथाय बे सिमांसो नङाथ'। गोरबोआव जाबथुमना दोननाय सोदोबफोरा माब्लाबा थुख्रा थुख्रा बायस्रालाङोबा आं माबोरै सहायगोन जिउ मोनसेयाव ओंथि गैयै हाबिलासखौ जाफुंहोनो हामारगोन ना? माब्लाबा सानफ्लांगारो गावनि मोन्दांथिखौ लानानैनो गावखौनो फोथायनो गोब्राब मोनखाङो। मानोना आंबो सासे सुबुंसो, जाय समा सुबुंनि गेजेराव थिखानाय सम गैया। माब्लाबा हरखाबनो आंनि जिउमाया गोमोरलांमारोब्ला थारैनो गोसोआवल' हाबिलास जाना थालांगोन नामा? गासै सुबुंनावनो सोंबाय आं मानसिनि जिउआ मानो अरायसोर नङा होनना। बयबो सुबुंनिफ्राय खोनाबाय आं मानसिनि जिउआलायनो थास' लाइनि दै बायदिसो। दानो दं दानो गैया, रावनिबो जिउआलायनो थिखानाय सम गैया। माब्ला गोमोरलांगोन रावबो बुंनो हाया। अब्लालाय मानोथो मिजिंखौ सिगाङाव दोनना गोसोआव गिदिर हाबिलास लाना मानो हांखुर जानो गावनि मिजिंखौ लाना? गोसोआव बायदि बायदि सोंथिल' जाखांफैयो। समनि खारथायाथ' जोंखौ नेया। अब्लाबो गासै मिजिंखौ सोंलु खालामालासे समनि खारथायजों खारफाब्लासो हास्थायनाय मिजिंआ आबुं जागोन। बेसो आंनि थार मोन्दांथि।